रुनिकाटा बे बाजारनि सोनाबहा थानाय मोनसे बहुत दै सेराव जोङो मोनसे मोजांथारै गेवलां बहाय फोथार बल गेलेग्रा फिल्ड दं। नैबे फिल्डआव जोङो रुनिकाटानि आनएमप्लयड ग्रुप आरो अर्गानाइज फुंबिलि ससाइटिनि जानानै जों मोनसे प्रग्राम लानाय जादों। बे प्रग्रामा जोंनि दानि फैगोन जुननि 1 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम जों एडमिसनखौ जों लानाय जागोन आरो बे 17 तारिख जुननिफ्राय जोङो बेवहाय अपेनिं डेट लानानै जोङो खेलाखौ दिनाव खननै करि जोङो मोननै टीम सलायलांनो थाखाय जोङो थियारि जादों। आरो बे नैबे आनएमप्लयड ग्रुपआ जाहैबाय जोंना बेवहाय मोनसे गोबांथार बेकार लाइमोनफोर थानायलाय नैबे खेलाखौ जों होनो थाखाय जोङो ज' जादों आरो बे लाइमोनफ्रानो बे खेलायाव बयबो जों बाहागो लागोन। बाहागो लानायजों लोगोसेनो जाहाथे जोंनि लाइमोनफ्राबो एरियायाव जाहाथे थुलुंगानायखौ मोनो। ओंखायनो नोंथांमोनहा बे खेलाखौ बयबो फैनानै जाहाथे लोब्बा लाफैयो आरो एडमिसन लानानै बे खेलाखौ जाफुंसार होयो। बिनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय जादों। आरो बे खेलाखौ जोङो देरहानाय हिसाबै उइनाराव जों लादों 30,000 आरो लोगोसे ट्रफि आरो जायहा सेकेन्ड रानाव जों देरहागोन जोंनि बेखौ 20,000 आरो लोगोसे ट्रफि आरो जोंना बेस्ट प्लेयार दं। बे बेस्ट प्लेयाराव जोङो 1,000 लानाय जागोन आरो लोगोसे जों ट्रफि होफानाय जागोन। बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों। साफ्रोमबो नोंथांमोनहा गेलेग्राफ्रा फैनानै जाहाथे बे समखौ लाफैयो आरो जोंखौ बाहागो होफैयो आरो बेनिखायनो जोङो गोसो गुदुङै नोंथांमोनखौ जाहाथे जोङो खेला दुलाफ्राव जों हेफाजाब होनानै बे खेलाखौ फोजोबलाङो। नोंथांमोनहा अननानै बयबो फैनानै बे खेलायाव बाहागो लाफैगोन। आंनि बुंनाया बेनो। जइन्ट फिसआ जोंना दा लानाय जादों जोङो 1500। गोबां मानसिफ्रा होनदोंमोन 1500 बांद्रायगोन नामा, खिन्थु जोङो एमाउन्टखौ नायनायजों लोगोसेनो जोङो बे 1500खौ जों कमिटि हिसाबै जों फिक्स खालामदों। बेयो जोंनि थाखाय एफाग्रा गेलेगिरिफोरनि थाखाय बियो बांद्राय जानाय नङा होननानै जों बे 1500 थाखा रांखौ जों एडमिसनाव लानाय जादों। दङ जोंहा जिखिनि बेनाराव दङ बेनो कमिटिनि मेन मानसि। जोंहा बेवहाय प्रेसिडेन्ट सेक्रेटारि ससाइटिनि दङ आरो जोंहा अफिस सेक्रेटारिफोरनि दङ आरो नैबेवहाय जिन्तु दानि स्पर्ट्सखौ सोलिलांनो थाखाय जोंहा सेक्रेटारि दोनदों बेनिबो दङ। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा बेवहाय अनलाइनजोंबो पेमेन्ट खालामहरनो हागोन, बेबो सुबिदा दङ। जों नैबेखौ एप्लिकेसन नोंथांमोननि गेजेराव जों हरगोन आरो नैबेखौ नोंथांमोनहा कन्टेक्ट खालामनाय लोगोसेनो नैबेखौबो मोनफागोन आरो। जइन्ट फिसआ 1 निफ्राय 15 तारिखसिम जागोन। जइन्ट फिसआ जोंना 1 तारिखनिफ्राय 15 तारिखसिम लानाय जादों। আজি আমি খেলুৱৈসকলক অনুৰোধ কৰোঁ যে আমি এই ৰুনিকাটা কেটেল মাৰ্কেটৰ ওচৰত এটা খেল প্ৰতিযোগিতা ৰাখিছোঁ। এই প্ৰতিযোগিতাত যাতে আমাৰ OBC SC ST সকলোৱে ইয়াত যোগদান কৰিব পাৰে। আমি প্ৰাইজেছ হিচাপত ফাৰ্ষ্ট প্ৰাইজ আমি দিছোঁ 30,000 আৰু ছেকেণ্ড প্ৰাইজ 20,000 দিছোঁ। তাৰ উপৰি আমি কিবা বেষ্ট প্লেয়াৰ হিচাপেও কিবা এটা ৰাখিছোঁ, সেইটো দিয়া যাব বুলি আমি সিদ্ধান্ত কৰিলোঁ। আৰু জইনিং ডেটটো আমি 1 তাৰিখৰ পৰা 15 তাৰিখলৈকে জইনিং ডেটটো দিছোঁ। এডমিশ্যন ফিজটো আমি 1500 ৰাখিলোঁ কমিটিৰ সিদ্ধান্ত মতে। খেলা আয়োজন কৰাৰ মূল উদ্দেশ্য হ'ল মানে বছৰি আমাৰ ইয়াত খেলাটো নহয়, সেই গতিকে আমি ছ'চাইটি হিচাপত যাতে ইয়াত খেল ধূলখন ভালকৈ প্ৰতিযোগিতা কৰি লৈ যাব পাৰোঁ বুলি আমি এই প্ৰতিযোগিতাখন ইয়াতে পাতিলোঁ। আৰু ফুটবল খেলখন সকলোলৈ মোৰ বিশেষ ধন্যবাদ থাকিব, ইহঁতেও আহি যাতে আমাৰ এই বল খেলাত মানে যোগদান দিয়ে বুলি।